माथो दाबो सफैला दानसोनालाय गोबावथार जाबाय मानसिफोरा बेसेबा नायलांदों आंखौ सोंबाय थादों मानो गसंना दं होननानै लाजिनोसो ओंखारबाय आं माब्ला सफैगोन बेलाय दहायनो फैगासिनो होनना बुंदों सफैसिगोन होननाया दाबो सफैला ने थगायदोंसो आंखौ ने गुबुन सेंग्राफोरबायदि थगायदोंसो जेनेबा ओरैनो फ्रेंकसो खालायबाय थादों नामा बे आंखौ नेहोनानै जानोबो हानाय दानि फन खालायदोंमोन फनखौबो हमाखै ने आंखौ थगायदोंसो बेयो जे जायो नेबाय 10 मिनिट नेबावथारनोसै आङो गोबावमानि जाबाय नेनायाबो 10 मिनिटनि उनाव फैलाबा थांखानोसै आङो जुदि आंखौ बेयो फ्रेंक खालायनानै थगायदों लोगो हमनो फैगोन होननानै फैयालासिनो आंखौ बेयाव गसंहोबाय थादों आं बिनि नाम्बार डिलाइट खालायजोबखागोन ब्लक मारिखागोन आङो हाजार हेन्डसामबाबो थगायबा रागा जोंखायो आं नेथानोसै 10 मिनिटखौ नानि सनायाथ' एसे माबा माने क्वालिटियाथ' सनायानो माने सनानि क्वालिटियानो मोजाङानो एसे मिक्स दं आरो मिक्स दं नामा मिक्स गैया होनना बुंदोंमोन माथो दङ एसे दङ जोंबो ओरैनो बुङाना दा होनब्ला आंखौ लाखिला नामा मिक्स जानायखाय बिदि नङा लाखिगोन माने एसे माबा जागोन आरोना दामफोरा दादे बेथ' जेनेबा सनायाथ' गिदिरबो नालाय बुरजाबो गिलिरबो वेटआबोथ' बुरजायानो दङ दादे माने माबा हरथार आंनो 50,000 मोनगोन ना 50 बाथ' लस जागोनलै जादे आंकोल प्लिज आंनो बिराद फैसानि माने गोनांथि जानानै दङ एसेबां मोजां ना बे आसाना रोजाथारबो आरो आगोलनिनो बियो मोजां क्वालिटिनि एटलिस्ट 50खौथ' होथार आंकोल 50 ओरैनोबाबो लाबाथ' मोनजाखाबाय आं 40सो होगोन सानदोंमोन नानि लस जागोन माथो जोंहा 40आवनो माबा दे 40 हरनोसै नाङा दे आंकोल प्लिज 50 हरथार माखौथो नांथाबबाय थानो फैसाखौथ' मोनबायानो लाब मोनजाखाबाय 50ल'सो हरगोन दे होमबालाय लास्ट 50खौनो होबाय आं थेंक इउ आंकोल थेंक इउ स' माच फैसाया अनलाइन पेमेन्ट माने अनलाइन हरनांगौ ने हेन्ड टु हेन्ड लागोन हेन्ड टु हेन्डआनो लागोन दे अनलाइन नाङा र' होमब्लालाय फाइनेलि 50,000 मोनथारबाय मोननाय नङा सानदोंमोन आङो दानियाबा थांखानोसै सिसि केमेराखौ बायनो थांसै दानियाबा आरो बिसोरबा आरो बेसेबां लाबावो माबा नांगौ जागोन कानेक्सननि थाखाय जायखिजाया माबाय बे सिसि केमेराखौ न'आव लागायनो हाब्ला आंहा टेनसन गैला गासैबो प्रब्लेमनिफ्राय उदां फ्रि जानो हागोन आं आयौ माथो जाखौहाय गय खान्दिसे लाबनो होनाया आबै लैथोआ फैयासैयानो माथो आरो माबा बांद्रायसो खायसो खोनादों माथो न'आवलाय सोरबा मायबा जादों ना मायोहाय बे सोरबा हिन्जावफोरानो नांज्लायफैबाय र'हाय थांनानै फैथारसै आं बे मैगङाबो जाबाय दे खानाया बेसेथ' खाबावनो ने हाबिला बिमानैसो फैदों खाव बेसेबा गाख्रबनाय खोनाथारबाय नांज्लायनाय बायदि बे हाबिला बिमानैसो फैमारदों खोमा नांज्लायसो फैयाखैथ' बे नङाब्लालाय जोंहानावलाय सोर नांज्लायनाय बायदि बेबायदि सोर हिन्जाव फैनो जोंहानाव बिदि फैयानो माथो रावबो गैया बाजैया गाज्रियैनो दुखु मोनबाय मेगनबो गेवला मेगनबो बेखेवला बाजै मा खालायनो थाङा आइबो गैया आबैखौ लिंदों नों सोर हिन्जावमार बाजैखौ मा खालायखौ नोङो मानो बेबायदि खालायखौ नोङो सखन्द्रा नामा नोङो नों रादायनि फिसाजो नामा औ नों सोर नों खिथालाय रनिया आबौ रनिया आबौ आरो बेखौ रनिया माब्ला हाबा खालायनाय नों मानो बाजै होननानै बुंदों रनिया बेखौ हाबा खालायदों रनिया बेखौ हाबा खालायदों अबाव आंनि फिसाज्लाया अबाव रनिया अबाव नों रनि बिमा मादै नामा नों आइ उन्दैया नामा मादै नोङो गिबियावनो मोनसे खोथा खोनासंना ला मोजाङै आं रावनिबो आइ उन्दै नङा रावनिबो मादै नङा आङो रावनिबो जेबो जाया आङो
मोनसेल' खोथा बुं आं दानो बे जायगानिफ्राय ओंखारलांगोन मोनसेल' खोथा बुं आंनि फिसाज्लाया अबाव दङ आदा रनिया बेयाव थाया नंखाय बुंदों नोंबो नंखाय बुंबा नोंखौबो मोजां थाखायखोन आं खिन्थु माबायदि मानसि नोंलाय जाना मोनला साना हौवानो बेबायदि खालायलाबायो बाजैखौ मानो बुनाय नोङो बाजैया माबा गोरोन्थि दं नामा मा खालाया बाजैया नों जे बाजैखौ बुदों नों मिन्थिगोना नोंनि बेबायदि एसल्ट केसनि थाखाय नों जे बाजैखौ बुदों बेबायदि खालायना दोनदों बेनि थाखाय नोंनो पुलिस केस होनो हागौ आं बाजै नुदोंना बाजैया दाबो हुस गैया मेगनखौनो बेखेवाखै मोनथियाव बेबायदि मानसिखौ बुयो नामा बा एक्जेक्टलि बिमायानो बिमा माथो बिमा जेरै फिसायाबो एरैनो बुयलाय हाय बिउटिफुल सफैबाय बेसेबां गोबाव जाखो नेनायालाय जाबायानो सरि दे एसेबां समायना सिख्लाखौ एसेबां गोबाव नेहोनायनि थाखाय जेबो नङा एक्चुअलि मा जादों मोनथिबायना आं लामाखौनो आन्दायदों बेनिफ्राय जाय माने आं लोगो फैगोन होन्दोंमोन ना लोगोआबो एसे खामानियाव गुबुन जायगायाव थांबाय आं सिनायाबो नालाय एसे बेनिखायनो सम लाबाय आरोना आन्दायनानै गुबुन लामाजोंसो थांदोंमोन आं आन्दायनाय आं नोंखौ दानि फनबो खालायदोंमोन गावा हमासैनो पकेटाव थायोना गेजेर गेजेर फन फैनायखौ खोनायानो बेनिफ्राय मा खबर बे ड्रेसाव समायनाथार नुखादों आं नोंखौ नंगौना नङा सानबाय थादोंमोन थेंक इउ बेनिफ्राय लामा गेजेरावनो रायज्लायबाय थानोसै ने अबावबा बेरायनोबो लांगोन आंखौ पार्कफोर दंना गैया बेयावलाय पार्कबो गैया बेयाव होमब्लालाय मा नोंसिनि न'आव आलासि जानो लांसै नामा आंखौ न'आव रायजाखागोन लांनो हाया न'आव माने आलासिबो दङ जोंहा गोबां मानसि फैदों ओमफ्राय दिनै लांनो हानाय नङा दे सरि रेस्टुरेन्ट दङ बे माबायाव मेन सकआव रेस्टुरेन्ट थांसै नामा मोनथिगौ दे आङो सिख्लाफोरा बेबायदिनो न'आव लांनो नागिरखाया रायजानो गिया आरो ने मामि पापाजों नङा सेकेन्ड टाइमाव लांगोन दे आङो माने दा मानसिफोरा एसे माबोरैबा नायोना आलासिफोरबो दंसोयो सोंसिगोनबो सोर होननानै बेनिखायनो आरोना लाजिनायबो मोनो दे बेनिफ्राय लोगोआलाय अबावथो दं नालाय लोगोआबो बेनाबो बयफ्रेन्डआ फैब्रबबाय बेनिफ्राय माने अबावबा माने लोगो हमनो थांदों बेबो नोंनालाय बयफ्रेन्डआ लोगो हमनो लिङाखै आंना बेबायदि बयफ्रेन्ड गैया एसेबां समायना सिखिरि सिख्ला आरो बयफ्रेन्ड गैया फोथायनो गोब्राब मोनो माथो गैया माने दंमोन आरोना ब्रेकआप जाबाय औ थौदो होमब्लालाय सान्दुङाबो गोसाथारलै मोदोम खामजोब्बाय आं सान्दुङाव थानो हाया गोसोम जाजोबो ना मोदोमा खामजोबो गोसोमसो जानो गिदों एसेबां गुफुरानो गाइखेर बायदि गुफुरखा मानसियानो बेसेबां बुंनांगौ आदा रनिया बेयाव थाया जोंफोरजों थाया आदाया गुबुन जायगायावसो थायो जायखिजाया मोनसे खोथाथ' मोनथिबाय आंनि फिसाज्लाया थांनानै दङ मोजाङै मोजां दङ खालि मोनसेल' गाज्रि बिसोरजों सोमोन्दो लाखिदों बियो खोनासं नोंनि बिदा नङा बियो आदा रनि बुंनाङा बिखौ आदा नाथाय आदा बुंगोन आरो जेबोनि आदा नङा खबरदार आंनि फिसाजोजों रावबो सोमोन्दो लाखिनो मोना माथो जामारदोंहाय बिहामजो उन्दै खर' गिदिंना गोग्लैसिगोनहाय आङो नंमारगौना नंमारा बियो बिहामजो उन्दै नों बिहामजो उन्दै बुरै नोंलाय माथो मोजाङैनो दोङो थोंजों सिदा जेबो बेमार आजार गैयालासिनो आंलाय माथो थैबायसो नामा दाबोलाय माथो होट्टा खोथा जों मोजाङै दंथारो दाबो लावनो रोङाखै नोङो आगोल जेरैमोन दाबो बेनो आखलानो सोलायनो रोंदिया बे हिन्जाव सासेना मानो फैदों बेयावलाय आंनि न'आवलाय माथो खिरा खारिदोंमोन माथो खिरा लादोंमोन माथो नोंनि न'आव थैबाबो आगान गाहैया होननानै मानो फैदों नोंलाय मानो फैनांगौ जाखो नालाय बिबुरै नोंनि महरखौ नायनो फैयाखै दे आङो नोंनि बे बायला जिला न'आव थाफैनो आंहा जेबो गोनांथि जायाखै भिखारियाबो थाया बे न'आव आबै नोंसोर नांज्लायबाय थानांला नै बाजैया मा जादों नुवाखै नोङो मा आबै
हुस गैया थैगौनानै खाफालाव नै गोलैना दङ मादैया बुदों आयु माथो दहायनिफ्रायनो खिथायाखै आं नुख'नाखैमोन ओइ नोंसिनि बे नाटकखौ बादहो आंनि फिसाज्लाया अबाव थायो बेखौ खिथा एड्रेसा खिथा बे नोंसिनि नाटकफोरखौ नायबाय थानो आंहा सम गैया नोंसिनि न' एक सेकेन्डबो थानो गोसो गैया आङो आयु आबै हाबिला आयु इसोर गथ'आ मा जाखो मादैया गाज्रियैनो फाखायाव खुन्दाय होनानै बुदों बाजैखौ जि भगबान पापिष्ट' हिनजावा र' नोंसा बाबाखौ फन खालायनाय माबार थां आबै थां नोंसा बाबाखौ माबोरै फन खालायना फैनो होनाय गारि माबा नहर र' होमबालाय फन खालायनो इसोर माबायदि हिनजावहाय नोङो आयु एसेबां आखल गाज्रि पापि गियान गैयि अगियानि हिनजावहाय नोङो नों बे गथ'खौ बेबायदि बुनानै बेबायदि बेहुस खालामना दोनदों आयु खर'फोरावलाय मेलेम गैया ना मायोहाय नोङो बुला बुसि खालायनोसो फैदों नों बेयाव बुला बुसि आंनि फिसाज्लाखौ जेथो लागायनाया आंनि फिसाज्लाया जा अबस्थायाव दं दा बे सिख्लानि थाखायनो जाजोबदों मिथिबाय सिरिथा नों सासे अन्थाइ बिखा हिनजावखा नों जायखौबो बुथारनो हागौ जायखौबो जायनिबो गाज्रि मावनो हागौ नोंनि आखलखौ आं आगोलनिफ्रायनो मिथिखागौ नों सासे पापिष्ट'सो मानसियाव सोरबा बेबायदि बुयो हुस गैयि जालायनाय नोंखौ पुलिसनो होबासो नों गम मोनगोन ओइ अमा बुरै बांद्राय बखिनाङा नोंसोरनि बखिनाय खोनासंफैयाखै आङो मोनथिबाय ओरैनो नोंनि फिसाज्लाया गोजान जायाखै नोंनिफ्राय मोनथिबाय नोंनि फिसाज्लाया नोंनि महरखौबो नायनो गोसो गैया मिथिबाय आबौ रनिया नोंखौ सैया थोबसेबो नोंनि महरबो नाया बियो नोंखौ मुगैयो बियो बिमा होननानै बिनिखायनो नोंनि न'आव थाखाय दिनैसो मिथिबाय आबै हाबिला र' हामगोन र' डाक्टरनियाव लांगोन जोङो डाक्टरनियाव लांगोन नोंखौ हामगोन आबै